खुलुमबाय रायजो राजाफोर आरो बयखौबो बरायनाय जाबाय जोंनि YouTube चेनेलाव। बेबादिनो जोंनि कार्टुन भिडिअसफोरखौ नायबाय थानो थाखाय नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बे आइकनखौ नोंथांमोना गोबारैनो थुलांनो दाबाव, जाहाथे नोंथांमोना जोंनि गोदान भिडिअस हगारनायफोरखौ सिगांसिन आपडेट मोनो। आरो लोगोफोर, नोंथांमोना जोंनि भिडिअसफोरखौ लाइक आरो शेयारबो खालामनो दाबाव। वाव, बिराद समायनालै बे गामिया। गामियाव बेरायनायनि मजायानो बेलेग जायोना मेब्ला, गोसोखौ थाजिम मोनलायलायो। औ नङाबा लावदुम, सारि सारि दंफां लाइफां, हाजो हाला, दैमा दैसा, दाउसेन दाउलानि गाबनाय, बेसे गोजोन, बेसे सुदेम। आंथ' जोबोद मोजां मोनो आरो आं थाबाय थानो लुबैखायो बेबादि जायगायाव फैबाथाय। मासे समायना जायगा बेलाय। औ मेब्ला, जोंनाथ' टाउनाव दाबादियाव बिराद गरम जाखायो, ओंखायनो नोंखौ बेहाय बेरायनो लाबोदों आं दिनै बे गोजोन सुदेम आरो समायना गामियाव। टाउनावथ' जेरैबो मानसि भिर, जेरैबो न' बां ख्रि ख्रि, बिल्डिं सिल्डिं आरो गारि घरानि उखुन्दैल'सो जानाय जायो। नयस पलिउसन, एयार पलिउसन। नैबे गामियावहाय गासिबो साफा, बारबो साफा, दैबो साफा, जायगायाबो साफा। बेबादिनो गोसोआ गोजोन मोनलायलायो आरोना। माथो होनबावनोलै लावदुम, बे वार्ल्डआव मानसिफ्रानो बारा जाबायबा। जेरावबो मोस्रोम बादि एरलांजोब्बाय, हाग्रा बंग्रा गैला, हाजो हाला बिल्डिं जाहैजोब्बाय आरो लोगोसे समायना समायना दुब्लि बारिफोरखौबो नुनो मोनला, गासिबो न' बां जाजोब्बाय। बिदिजोंलाय बोहा बारफ्रा मोजां जाबावनो आरो बोहा मोजाङै पलिउसन फ्रि जाबावनो। नाथाय मोजां खोथाया बेनो जे बे जोंनि समायना पुरि गामिया बेबादि नङा आरो बियो बिराद समायना। जोङो एसे आवगायलांबानो आरो मोजां मोजां सिनारि नुलांबावगोन मेब्ला। फै जों आवगायलांनि। हाब आसोल, मा जायगा जाखो बेलाय, जा मोजांखा माथो। बेनो जाहैबाय समायना पुरिनि लांदां फोथार आरो बे लांदां फोथारनिफ्रायनो हाजोखौ नुहुरो। बेनो बे गामिनि भिउ पइन्ट आरो बे लांदां फोथाराव पिकनिक बिदिनो बायदि बायदि रंजानाय मानाय खालामनाय जायो बेहायनो। फसायदोंना मेब्ला जायगाखौ? गोबां एलबामफोरबो गाफैनाय जाबाय बे जायगायाव आरो हाजोनि भिउजों जाबजों जोबोद मोजां नुहुरथारो। हाब फसायथारबायलां लावदुम जायगाखौ। बेबादि जायगायावसो न' जानांगौमोन आंना। मोजां भिउ आरो सिनारि नुहुरबाय थागौमोन सानफ्रामबो। थालांनोसो लुबैबायलां। आंखौ मोनसे सेल्फि खेबदोलै आसोल, फट' खेबदो आंखौ मोजां सिनारियावहाय आरामनो। अनलाइनाव हगारनांसिगोन फेसबुकआव। र' होमबालाय खेबनि र' बिदिबालाय। रेडि 1 2 3 स्माइल। दे जाबायना आसोल, र' खनसे खेबबावदो दे नैबे पस्टआवहाय, DDLJ पस्टआवहाय। तुझे देखा तो है जाना सनम। दे मेब्ला, सेल्फिखौबो लालांखानोसै आरो माथोबाव। सेल्फि लायाबा खामानियानो जाखाया दानि जुगाव। एफा मोजां जायगायाव फैनानै गानसो खननो लुबैबाय आंबो। जोंनि गामि समायना, सोमखोर गामि रमायना, जोंनि गामि समायना, सोमखोर गामि रमायना, सारि सारि गयनि फाथैनि बारि, हाजो हाला दैमा दैसा दं जेरावबो, जोंनि गामि बेसे समायना। ला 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 ला। बेखौ खननो बावदोंब्रा नोङो आसोल, बेखौबो होदेरफानांगौ। दासो जादों दा, जोबोद मोजां जाखादों गाना। दे आसोल, आवगायलांबावनोसै बेरायथावथावनो आराम अबेबा मोनसे मोजां जायगायाव जिरायहैनोसै। बिदिबा। A few moments later. बेहायनो जिरायनाया मोजां जासिगोनदां ना मेब्ला, बिफां सायावनो आरामनो आरो खाथियाव दैमा दंलाय लायखायो, गुसु जागोन बेहायनो आरामनो। जायो लावदुम, बेहायनो मोजां गुसुनो। ओरैनोबा थाबायनाया एसे मेंलायलायबाय आंहा। नै माथो गंगाराबो दंफैयो बेहायलाय। मा खालामदों रा आसोल? औ सोर जाखो? हनै माथो लावदुमसोलाय, सिनायबावाखैमोन आं मानसिखौनो। बेहायनो दंफैयोलै आसोल, बेरायफैदों। गरमाव थानो हाया, मा खालामबावनो। बेहायनो बार जाफैदों आराम गुसु, बेहायनो फैबाय थाखायो आङो टाइम पास खालामनो। मोजां बिदिबालाय। जोंबो नै दासो सफैदों टाउननिफ्राय। गामियाव दिनैसो फैबाय, बेसेबा गोबावनि उनावहाय बिमानि गामियाव समायना पुरियावहाय दिनैसो गाफैनो मोनबाय।
आरो नै सासे लोगो लाबोफादों आं टाउननिफ्राय बेनो जाहैबाय मेब्ला आरो मेब्ला बियो जाहैबाय गंगार। ए बरिया बिदिबालाय फै जिरायफै दासो स्रां मोनलायलायदों गुसुनो हायावनो आराम मोनखायोलै जिरायनो बिन्दासनो। मासे मोजां जायगालै लावदुम आयु आंना आथिं रुवायनायानो स्रां मोनलायलायबाय जायगाखौ नुनानैनो ओरैथिं दैमा ओरै सारिगिदिं बिफां हाग्रा जोबोद समायनाखा आयु मासे मोजां जायगा बेलाय। माथो नुदों नोंलाय मेब्ला आं होनखादोंमोन ना नोंखौ सिगांनो समायनाफुरिया जोबोद समायना आन्दायलायगोन नोङो होननानै। बे समायनाफुरियाव गासिबो समायना जोबखा ओंखायनोथ'सो नाम मोन्दों बियो समायनाफुरि होननानै। ए नङाबा होनदोंमोनथ' आरो होमबाथ' बे समायनाफुरियाव सिख्लाफ्राबो जोबोद समायना जाथारगोनलै बियो जोबोद साफानो नायनोसो लुबैबाय आं समायनाफुरिनि समायना सिख्लाफोरखौहाय। नुगोन मेब्ला समायनाखौ बुंनाङालै स्लिम जाथि साफा मा नायनो नोंलाय सम फैबा नुगोन दाबादियाव ओंखाराना बिसोरो। सिन्था खालामनाङा बन्दुमोन बेलासियाव नुगोनब्रा दाहाय। ओमफ्राय बन्दु नोंनालाय नामा मारै गंगार थाखो एसे खिन्थानो हागोन नामा बेनि उननि हिस्ट'रिफोरखौ? औ दे खोनासंदो नै ओरैबादि जादों काहानिया। जेब्ला आङो उन्दै गथ'मोन बेबादिनो 4-5 बोसोरनि गथ'मोन बे समावहाय जेब्ला जोंनि गामिनि बे लामाजों गंगारफोरनि कमला ट्राकआ थाङोमोन बे समावनो आङो उन्दै समावनो बे कमला ट्राकनि उन खारफाबाय थायोमोननो बिसिनि कमला गारिनि उन खारफाबाय थायोमोननो। बेबादिनो आंखौ अननानै बिसोरबो गंगार गारि सालायग्राफ्राबो बेबादिनो आंनो कमलाखौ गारनानै होलाङोमोननो आरो एखमबाथ' अननानै बिसोरो खादासे मानि कमलाखौ आंनो होलाङोमोननो लामायाव दोननानै गालाङोमोननो। बे समनिफ्रायनो आंनि मुङा गंगार जालाङो आरो गामिनि मानसिफ्रा आंखौ गंगार होननानै गाबज्रियो। दा मोनथिबायना लोगो आंनि मुङा मानो गंगार थाखो? वाव मासे मोजां काहानिलै खोनासंनानै जोबोद मोजां मोनबाय आं। सिनेमाखौनो बानायलायनो हागोनलै आसोल नोंनि बे स्ट'रियावहाय जोबोद मोजां। गोजोननाय थाबाय लोगो नोंनिसिम। कमलायानो आंनि फेभारेटखाय आंनि बे गस्लायाबो जेब्लायबो अरेन्ज कालारनि कमला कालारनि जायो। दिनैथ' इण्डियानि इन्डिपेन्डेन्स दे मोनलै गोसोआव दंना गैला जाखो नोंलाय मेब्ला? आया नङाबा दासो गोसोआव फैबाय आं नों होनामबा मोनथिनाय नङामोनलै बावलायलांग्रा जाबाय ओरैनोबा। ओंखायनोथ'लै आं नोंखौ होनखायो ओंखायनो गाइखेरफोरखौ लोंनानै हो बादामफोरखौ जानानै हो मोजां मेम'रिनि थाखाय ओरैनो होनो नामा आं। दे जेखियानो जाया दिनैथ' हेपि इन्डिपेन्डेन्स दे जोबोद खुसिनि सान जोंनि थाखाय जोबोद गोग्गानायनि सान। गुबुन समफ्रावसो मोजाङैनो पेरेडफोरखौ फोथाराव नायनो हायोमोन रंजानो हायोमोन एबारथ' गैला नै भाइरासनि थाखायनो गैला स्लिं स्ल'सो जाजोबसिगोन बेयो एबार। बेनोथ' जाहैबाय जानांगौआथ' जाखायो बेफोरखौलाय मा होनबावनो। दे जेखियानो जाया आं नोंसोरनाव मोनसे कुइसन सोंनो नोंसोर हागोन ना हाया? मेब्ला आरो गंगार बे नोंसोरो हागोन ना हाया सोंनाय नायनि आं। दे सोंबानो जाबाय मानो हाया जानोब्रा जिके मास्टारफ्रालाय। नाजागोन दे लावदुम दे सोंदो दे अब्लालाय सोंनोसै बिदिब्ला। अब्ला कुइसना बेनो जे जोंनि इण्डियाया मा थारिखआव आरो मा यार मा सनावहाय इन्डिपेन्डेन्स मोनामोन? दे बुंदो दे सानैबो हायोबा। है बेखौनो हाया जाहैबाय इजिसो माथो कुइसनानो। अब्ला एन्सारानो जाहैबाय 15 आगस्ट अथ'बा 15 आगस्ट जाखाबायना। दे हाफ पारसेन्टआथ' जाबाय 15 आगस्ट 15 आगस्ट बे जाबाय नाथाय यारखौ सोर खिथानो सना मामोन? ए यारखौबो नांगौ नामा? याराथ' मा होनबावनो नोंलाय मामोनथाय 1940 1950 जायखिया 1940 to 1950 सिमावनो जागोन बेयो जिखुनु जा बे समावथ' जोङो जोनोमबो जाखायाखै जायखिया बेनो जे जोंनि आबौ आबैनि समाव जादों बियो नाथाय यारा गोसोआव फैयाखै आंना। थोद फाग्ला बेबादिजों जायो कुइज मास्टारलायानो बावबाय नामा? जालालै नोंजोंबो मेब्ला। दे गंगार नोङो बेनि एन्सारखौ होनो हायोबा होदो। बेनि एन्सारा मा जागोन र' साननांगौ एसे। बेनि एन्सारा जागोन 1947। औ दासो गोसोआव फैदों 1947 15 आगस्टआवनो इण्डियाया इन्डिपेन्डेन्स मोनदों। जाखाबायना लावदुम एन्सारा? माथो दासो जादों कारेक्ट एन्सार गंगार दासो जादों 1947 15 आगस्टआवहाय इण्डियाया इन्डिपेन्डेन्स अथ'बा उदांस्रि मोनदों।
आरो मोनसे कुइसन सोंबावनोसै आं नोंसिनाव दे एबार बेनि फिननायखौ होदो सोंलुआनो जाहैबाय इन्डिया एबा भारतआ मानि थाखाय इन्डिपेन्डेन्स डे एबा उदांस्रि डेखौ सानखौ फालियो बेनि फिननायखौ होदो दे मेब्ला नों होग्रोदो दे। मिथिखायो बेखौलाय इजिसो माथो। एन्सारानो जाहैबाय इन्डियाया इन्डिपेन्डेन्स डे अथवा 15 आगष्टखौ फालिनाय जायो। बेनि खारनानो जाहैबाय इन्डिपेन्डेन्स डे 15 आगष्टआव इन्डियानि बार्थडे आरो इन्डियानि जोनोम दिन। बे सानखौ बयबो गाजा गोमजायै सारा इन्डियायावनो फालिनाय जायो। इजिखासो। बा बेबादिसो आरो मेब्ला नाथाय एबारबो नोंनि एन्सारा 50%ल' कारेक्ट। बेनि खारनानो जाहैबाय इन्डियायाथ' गोदो गोदायनिफ्रायनो हाजार बोसोरनिफ्रायनो दंखायो नाथाय बेथ' सिगांनिफ्रायनो जोनोम मोनखानाय। अब्ला बे दिनावहाय माबा खारनथ' थागोन जोनोम दिन फालिनायनि। मानोथो जोनोम दिनखौ फालिबावनांगौ जादों बेनि एन्सारखौ आंनो हो बेनि फिननायखौ आंनो हो दे नोंसोरो हायोना हाया नायनोसै। है आं मिथिलाय लांलालै होनबालाय जोनोम दिन मानि मोजां सान गोजोन सान आरो माथो होनबावनो आंलाय गंगारासो होनो हासिगोन नामा। दे गंगार नोंनो होदो बेनि फिननायखौबो। 15 आगष्टखौथ' फालिनाय जाखायो इन्डिपेन्डेन्स डे हिसाबै इन्डियानि उदांस्रि डे हिसाबै। आरो मेब्ला होननायाबो रं जायाखै गाज्रि जायाखै जे इन्डियाया 15 आगष्टआवनो उदांस्रि मोनदों बा इन्डियाया गोदान जोनोम मोनदों इन्डियानि बार्थडे इन्डियानि जोनोम सान होननायाबो गाज्रि जायाखै। नाथाय आंनि मथेबा 15 आगष्ट 1947आव इन्डिपेन्डेन्स फालिनायनि खारनानो जाहैबाय इन्डियाया बे दिनावहाय ब्रिटिशनिफ्राय उदांस्रि मोनदों बा फ्रिडम मोनदों। मानोना ब्रिटिशआ इन्डियाखौ 200 इयार्स 200 बोसोरनि थाखाय सालायदोंमोन। बेनि थाखायनो इन्डियाया गोबां खस्थ' मोनदों आरो इन्डियाया साक्सेसफुलि ब्रिटिशखौ होखारहरनानै इन्डियाया इन्डिपेन्डेन्स बा उदांस्रि मोनदों। आङो बेखौनो होननो लुबैगोन आरो। ओहो नङाबा माथो दासो गोसोआव फैदों। येस इउ आर कारेक्ट गंगार नोंनि एन्सारा कारेक्ट जाबाय। इन्डियाया 15 आगष्ट 1947आव ब्रिटिशनिफ्राय उदांस्रि मोनदों बा इन्डिपेन्डेन्स मोनदों आरो बेखौनो फालिनायनि मोनसे सान बियो आरो रंजानायनि सान हिसाबै बेखौ सारा इन्डिया भारतआवनो फालिनाय जायो। नोंनि एन्सारा कारेक्ट। थेंक इउ लावदुम। आं अब्ला इन्डियानि हिस्ट'रिखौ बावाखै मोजाङैनो गोसोआव दं दाबो। औ बिदिखौ गोसोआव लाखिनो हानाया मोजांखाना गंगार मागोना मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोननो हालायलायदों नोङो। हाब मालायसो गंगारा कंग्राचुलेसन्सलै बेबादिनो आवगायलांबाय था। खोथाया बेनो जे दिनै इन्डियानि 74th इन्डिपेन्डेन्स डे आरो दिनै इन्डियाया 74 इयार्स जाबाय ब्रिटिशनिफ्राय इन्डिपेन्डेन्स डे मोननाया आरो बे जोंनि थाखाय जोबोद रंजानायनि सान एबा गोग्गानायनि सान। जों गासिबो इन्डियान्सफोरनि थाखाय जों बयबो खौसेयैनो बेबादिनो आवगायलांबाय थानांगौ। फरायनाय लिरनाय मेडिकेल साइन्स आर्ट्स गासिबो खेथ्रआवनो जोङो बिदिनो आवगायलांबाय थानांगौ। आरो जोङो बेखौ मिथिनाया मोजां जे बे ब्रिटिश रुलार्सफोरखौ इन्डियानिफ्राय होखारहरनो हानाय बे गोख्रों लिडारनि मुङानो जाहैबाय महात्मा गान्धी जायखौ जोङो बापुबो बुङो आरो बियो जोबोद सासे गोख्रों लिडारमोन आरो बेखौनो जोङो इन्डियानि फादार होननानैबो मिथिनो मोनो। बेखौनो होनो फादार अफ इन्डिया महात्मा गान्धी। आदसा बिदिसो आरो रोंसो गारगौलै नोंबो लावदुम। आंबो एबार मालाबाबो बावनाय नंला खर'आव सोखानानै लाखाथारनोसै आं जा खर'आव हाबबाय बे आरो मालाबाबो ओंखारनाय नंला। बिदिबालाय मोजां दे मेब्ला फै जोङो बयबो खौसे बे दिनै इन्डियानि इन्डिपेन्डेन्स डेनि सानावहाय जों बयबो खौसेयैनो वन्दे मातरम एबा जय हिन्द होननि। वन्दे मातरम जय हिन्द। भिडिअखौ जोबजासिम नायबायबा नोंथांमोना भिडिअआवहाय लाइक आरो कमेन्ट खालामलांदो आरो जोंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा नोंथांमोना गाहायाव थानाय साबस्क्राइब बाटनखौ थुनानै गालांदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना थुनानै लादो जाहाथे जोंनि गोदान भिडिअसफोरखौ नोंथांमोनानो सिगांसिन नुग्रोनो मोनो। थेंक्स फर वाचिं लोगोफोर।